নোৱাৰো আৰু এতিয়া জুসটো কোনে দিলে खुलुमबाय दिनै जोंहा सानब्रै जाबाय डे 4 बे डे 4 नि भिडिअखौ आङो नैबे नेपाली खुथिनिफ्रायनो भिडिअखौ जागायबाय नंगौ नैबे नेपाली खुथियावहाय most dangerous होनना बुंनांगोन मानो होनना बुङोबा नैबे गामियावनो गोबां दै बानाया बांसिन खहा जादों होनना बुङोबा नैबे गामिया जादों दिनै नैबे नेपाली खुथियाव जोङो फैबाय मावसुम हानजा एबा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि टीमा दिनै नैबे नेपाली खुथियाव खामानि मावनो होननानै फैबाय आं भिडिअखौ नैबे गामिनिफ्रायनो जागायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो लोगोसे नोंथांमोना नैबे भिडिअखौ बेसे हायो शेयार खालाम मानो होननानै बुङोबा नोंथांमोना जायबायदि जोंनो अनसायनाय एबा कमेन्ट्स होदों नोंथांमोनखौ आङो आंनिफ्राय साबायखर बावहरगोन मानो होनना बुङोबा नोंथांमोना मोजां कमेन्ट्स हरोब्ला जोङो थुलुंगा मोनो गोसोआव बोलो मोनो खामानि मावनो ओंखायनो नोंथांमोना जेसे हायो नैबे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम दे गटाय सेस লৈ গেছে না এতিয়া বৰ্তমান ক'ত আছে ইয়াতে থাকে আছে না আমি এটা আছে তাই তো কেমনে বাকি মায়ুটো আপনার না এটা আমার নাতি চলে কেমন ক্লাসত পড়ে কই দিয়ে দে কেমন ক্লাসত পড়ে স্কুলত যাবা মন হৈছে ন এতিয়া স্কুলত যাবা মন হৈছে না ভালকে পঢ়িব দে আমি কাম কৰিবলৈ আহিছো এতিয়া বৰ্তমান বাকি এতিয়া খানা গিটা কেনেকা চলি আছে খানা ঠিকে মানে দি আছে মানে মোবাইল অফ খালাম চিৰামি নালায় आंबो চিৰামি आरो बेखौ लामाखौ क्लियार होनो लामाया 2012आव बे दैखौ मावसुम हानजाफ्रा एन्ट्रि जाबाय नेरा खामानि मावनो थाखाय हानजा स्ट्रं जादोंमोन नेरा तेबालि नङा सान्दुङाव नै बसफ्रा एन्ट्रि जाबाय दायो नै बाक्सानिफोर बेटेलियन्सफ्रा एन्ट्रि जाबाय दायो दे सफैलायबाय दिनै ब्रिटिशानाव आगान होबाय यस नेपाली खुथियाव एकदम होखायलायनोसै लागाव बाक्सानि बरिया नै बाक्सानि टिमा आच्छा दे जै बाक्सानिफोरा नायदोंबा कमेन्ट्स हरनै आदामोननि थाखाय बाक्सा उदालगुरि मिक्स दोङो दानियाव আপুনি কি ঘৰৰ মালিক না এইটো ঘৰৰ ঠিক আছে নামটো কি আছিলে আপোনাৰ কমল শৰ্মা বাকি আজি কাম কৰি যাম আমি যিকোনো পাৰি আমি কামটো কৰি যাম আৰু হা ঠিক আছে আমি কামটো আৰম্ভ কৰিম খামাनिखौ जोङो जागायनोसै दायो दे नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि उदालगुरिनि टिमा दायो खामानिखौ मावनोसै जागायनोसै दा नै yang mau napa sampai nang ya dah sama ni
खामानिखौ नुनायाव इजि नुनो हागौ जायफ्रा मबाइलाव भिडिअखौ नायदों बहुत इजि नुनो हागौ खामानिखौ मावगोन नै माबायदि साक्सेस खालामनो हायो नै जै बर' हारिनि जै होननानै बेनि थाखाय होननो गोनां जायो मिथिबायना बोलो लाबोनो थाखाय एनार्जि लाबोनो थाखाय जै बर' हारि जैखौ जोङो बुंनो गोनां जायो जेब्ला जै बर' हारि जै होनगोन अब्लानिया माने देहायाव बोलो फैयो बेनि थाखाय बै रावखौ जोङो बै सोदोबखौ जोङो बुंनो पालें ना मामोन बिलाय पालें दं बेयावहाय बिसनायाव हाब्रु एद गोलोर जादो मा बेटा बेटा मेंबाय मेंबायलै बिराद सानब्रै जाबाय दिनै सानब्रै सोरखौबाफोर गोसोखांदों नामा गोसोखांनांगौथ' बिदि गैया गोजा गावनि थाग्रा खुलिखौ बायबांला गोसोखाङो आरो जिहेथु परिस्थितिया बेलेग जाफैयो नालाय बेलेग जायगायाव थाफैबाय उन्दुनाय थानाय जानाय खिनाय जों ओरैबायदि मोजां जायगायाव खियो आरो बेयाव फैनानै बनायब्रबनाय टेम्परारि लेट्रिनाव खिनांगो होमबा साननानै नोंथांमोना हागोन नामा बेबायदि हप्तासे 10 दिन थानो हाया इमान धिमाल नङा बै कमेन्टनि हेटार्सफोरखौ मान हागोन ना बिसोरलाय फाइनलाय बिसोरलाय कमेन्ट हेटारफोराथ' रावबो प्रफाइल खिथिनानै रावबो हेड कमेन्ट होआखै जायनि माने फेसबुकआ प्रफाइल दोङो गुड नेम दोङो बिसोरबायदिया रावबो कमेन्ट हामा होआ आरो बिसोरबायदिया जोंखौ सापर्ट होगासिनो दङ जायफ्रा जोंखौ हामा मोनो एप्सखौ नायनो बायो बिसोरो प्रफाइलखौबो दोना नामखौबो बेलेग सोलायो बिसोरबायदिसो हरबाय थायो बिसोरबायदिया जाबाय मा होननानै बुंगोन बिसोरखौ उग्रु अहंकार बर'नि जोलैनि हांगार बिसोरखौ बुङो मिथिबाय बरिया आं दा नोंसोरखौ जेबो बुंथ'ला दे मैयाबो बुंखाबाय आरो दैबो फुङाव आङो बुंखाबाय दा नोंसोरखौ जेबो बुंला आङो जि हरनो गोसो नोंसोरो हरबाय था जोङो भिडिअखौ दैलि आपल'ड होबाय थागोन जोङो 10 दिन थागोन जिहेतु बेवहाय जों दैलि होबाय थागोन नोंथांमोना मा बुङो बुं बास निउ इरा स्कुल नै आरो फैलायबाय गुबुन गंसे न'खर जोङो फाहामनो फैलायबाय आरो नेरा बेयाव दङ उदालगुरि धेमाजि क'क्राझार मिक्स जानानै जों खामानिखौ मावनोसै आरो फुरा लागावनोसै मिक्सखौ एसे साफा खालामना लानोसै बेखौ सिंनि माबाखौ साफा खालामनो हानाय बायदि बेखौ बोखारना लानोसै जोङो लगाओ बस रोखांनानै खारला जोब्बाय बेखौ बोखारनोसै साइड खालामनोसै बेखौ सिंनि माल माथाफोरखौ साइटिं खालामनोसै आरो अ दैया हाबजोब्बाय बेयावनो बेखौ साफा खालामनांगोन जों वाव अपारेसन खालामनाय लाना फै
अबेखौ दिनै जोंहा डे 4नि जिथु खामानि मावनाय नैबे नेपालि खुथियाव जोङो दिनै सानसे खामानि मावखाबाय बेनिफ्राय जोङो उदालगुरि हिसाबै जोङो गंनै न'खौ दिनै उद्धार खालामनानै होनो हाबाय नेपालि खुथि मेन जायगायावहाय नैबे जिथु न'खर बे न'खरखौ जोङो दिनै साफा खालामनानै होनो हाबाय हाब्रुखिनिखौ जोङो न' सिंनि हाब्रुखौ जोङो बाहेराव लाबोनानै होनो हाबाय बिनिफ्राय नै बेराखौ जों पुरा बिराद गिदिरमोन बे बेराया बेखिनिखौ जोङो मोनसे टीम जानानै उदालगुरि धेमाजि क'क्राझार चिरां बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआ ज' जानानै नैबेखिनिखौ खामानिखौ जोङो मावबाय जयैनो बेनिफ्राय आङो भिडिअखौ फोजोबनोसै लं जाबाय भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ बेसे हायो पाब्लिकनो नोंथांमोना शेयार खालाम दिनै जोबोर मेंनाय मोनबाय दे लोगोफोर बोथोराबो दिनै दुंखावदों नालाय मेंनाय मोनबाय मस्ट डेन्जारेस जायगा होनना बुङोब्ला नैबेयावनो बांसिन मानसिया बेवहायनो थैदों आरोना लोगोफोर नेपालि खुथि बेनो जायगाया एसे थांबावबानो मेन जायगा जानायखिनिखौ जोङो नुनो मोनगोन आरो फिन आरो गाबोन बे जायगायाव फैफिननो जायोना जाया बेखौ बुंनो हाला नायदिनि नोंथांमोना नायलांबाय था बेसे हायो दिनै 4 डे जाबाय आरो नेक्स्ट माबायाव डेआव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर बाय बाय